हा नांगोन ओमफ्राय फास्लिप ओमफ्राय नैबे दिरुं सिखा फिसा ओमफ्राय नैबे जों लेबुखौ गायगोनबो आरो जेनेबा जों हानानै ओमफ्राय एक्सुवेलि हानानै जों गायगोन बिदि लोगोफोर बिराद नायलांगोन बेबायदि मिसुर बांद्राय राद्रायनायबो नङि आरो फिसाद्रायबो नोंनि दालायखौ जों खलम होनो हायो जोङो बेबायदिनो मोनसे दालाय मोजां दालायखौ नायनानै एसे मोजां दालायखौ नायनानै जोङो ओरैबो हानांगौ 1 इंचि हानानै ओरै गल माबानानै जोङो बिगुरखौ गारनांगोन नैबे आं देखायनाय बायदि नोंथांमोना नायबानो जाबाय ओरै आसान बायदि गिदिंनाय हाबाय ओमफ्राय 1 इंचि गोलाव 1 इंचि 1.5 इंचि नों जेनेबा जेसेबां हायो बांद्राय गिदिरद्रायखौबो खालामनाङा आरो बांद्राय गोरलैद्रायखौ खालामनाङा अब्ला थाबैनो बियो रोदा हरगोन बेबायदि हागोन जोङो बियो 1 दान 30 सान बा 40 साननि गेजेरावनो बियो रोदा फैगोन सम बांद्राय अखा मोनाबा बेखौ जोङो दै लुना होनांगोन ओमफ्राय अब्ला बियो थाबैनो मागोन जों हाजों खालामगोन रुटबिन मुलि लेबु खलम होग्रा मुलिबो मोनो बाजाराव थेवबो जोङो हाजोंबाबो बियो ग्र' जायो आं दा हाजोंनो खोन्थानोसै जोङो बिदि खलम होयो नोंथांमोना नायदो जोङो बेबायदि हाजों फाननानै जोङो गोरा फानगोन हाखौ जोङो गोबोरखिबो होनो हायो ओमफ्राय जोङो फास्लिपजों मोजां फाननानै ओरैबो जोङो सुस्लि दिरुंजों खानांगौ खानानै जोङो खलम होयो बेबायदि जोङो खलम होनो हायो लोगोफोर नैबे हाखौ जों मोजां फाननानै जोङो बिदि गोरा हाखौ सिथमबाय जोङो बिगुरखौ गारखांनानै सिथमनानै मोजां सिथमबाय हाखौ एसे गिसिहां बांद्राय गिसिद्रायबो नङा बिदि सिथमबाय ओमफ्राय फास्लिपखौ मोजां फानगोन जोङो गोरा फानगोन बे नोंथांमोना नुगासिनो दंना बिदि फाननानै खानानै दोनबानो बियो मास मोनसे 40 दिन बा 45 दिन बिदियाव जेब्ला रोदा फैगोन नुखागोन सायावनो अब्ला जोङो बेखौ एसे गुदियाव 100 ब्लेडजों हानानै नङाबा सिखाजों दानस'नोबो हायो ओमफ्राय बेखौ जों गायहैगोन आं गायनाय मानि खोन्थागोन ओमफ्राय बियो बेबायदिनो खाबायना बेखौ बिदिनो जाबाय नै 30 साननि उनाव नैबेबायदि रोदा हरबाय सावगारियाव नुनाय बायदि बेखौ जोङो दा हास'नानै गायनो हाबाय मोनसे मोजां जायगा नायनानै जोङो गोबोरखि हासार बायदिसिना होनानै गायनो हायो आरो ओरैनो गाव गोजा हायावबो गायनो हायो हा होनानै जेबो नांलायानो बिदि ग्रयिं जायो आरो बेयो बिफाङा दा आं बेखौ गायनानैबो देखायसिगोन लोगोफोर बे रोदा ओंखारनायखौ जों बिदि हास'बाय लोगोफोर आंना केमेरा खेबग्राया रोङा बेखायनो आं गावनो एसे खस्थ' खालामनांबाय जों हास'नानै लाबोबाय ओमफ्राय बिदिनो दाबसे मोजां जायगा नायनानै जोङो बेखौ गायहैनोसै बिदि जोबोद रोदा ब्रेव ओंखारबाय बेखौ गायबाथाय बियो थांबायबो आरो बे थैनाय नंला आराम सोमखोर जाबोसिगोन जोङो नैबे जायगायाव गायनोसै बेखौ जोंहा बांद्राय बारिया गुवार नङा नालाय बेहायनो खाथि गायना होनोसै जायखिया खिलिबानो जाबाय आरो आङो नेक्स्टआव बिदिनो बुरजा खलम होबावसिगोन देग्लाय 30 दाल 40 दालसोल' होनो हाबाय बिफाङा गैयाना खमथार जों बिदि जावनानै दंफां लाइफांखौ जों जेरै जावो बेबायदिनो गायो ओमफ्राय नै 1 दान सिगां गायनाय मास मोनसेनि बारबाय बियो जोबोद मोजां जाबाय आं हा होनानैल' गायदों बियो नै फांसेबो थैयासै बिराद मोजां सोमखोर बिलाइ गोरलै हरबायानो बियो मानसिफोरनो फिथाइ थायसिगोन
बिदिनो लोगोफोर आंनि भिडिअआ जोबोद जाब जुब जाबाय लोगोफोर आंबो गोदान ना बारा रोङा खेबग्राबो मोजां मानसि गैया नै बिदि बे एबार गायनाय मास मोनसे 1.5 मास बिदिल' जाजोबनाय आरो बेफोरो मोजां कलम होनानै गायोबा लेबुआथ' बेगरनिफ्राय सोमजिया नालाय कलम ओमफ्राय ओरैनो हा खोनानैबो जायो आरो लोगोफोर नै बिदि जोबोद साइज जाबाय दोनथ'नाय जाबाय लोगोफोर जाब जुबसो जाबाय गाज्रि दा मोनसै गोजोन्थों।